बेलाय फिसाजों फाग्लि जानोसै सोरमोन बिसोरसो बिदि फोरोंलांदों जोंखौ नोंथ' लिरनायाव रे रु होनबा जाला आं रावखौबो दाउन होआखै माने रायलायनाया जोंना बसा उन्दुबाय ओइ थलाय केमेरायावलाय आं मोनसे बुस्थु देखायनो रायजो राजानो बेलाय फिसाजों फाग्लि जानोसै होद फैद' आं देखायनो केमेराखौ हमनानै होदो आं खन्था नागिरखायो आं बबे बुस्थुनिफ्राय लाबोदों बबे बुस्थुनिफ्राय लायनो बबे जायगा लान्थिसो दै गरमथार नालाय दानो गोलोमजोबगोनलाय खन्था नागिरग्रोना लाजियो दंफाङा बानलु सिब्र' बायदि नैबे एपोलखौ बुहुदा बुङो आपेला जोंनिजोंहाय जोंनि जायगायाव गोदै जाया खिन्थु बे साइन्टिफिक वेयाव बानायनाय गोदै जायो कालारा बेयो मोनसेया रेड गोजा आपेल मोनसेया येल्ल' माने गोमो आपेल बोरै गायनांगौ प्रसेसा बेयाव दै मोनबाय थायो नालाय बेबायदि जायगायाव मोजां जायो आरो आं हासार लायग्रोनो र' एसे आर नैबे नोंथांमोना सोर मिथियो मिथिया बेखौ मा होनो कुलिकारा बेयो थ' जायफोरने थै गैया थै खम थ' बेखौहाय बेखौहाय देग्लिनानै बेनि बिलाइखौ देग्लिनानैहाय लोंला थै जायो बावहाय दैबो गोलैनाय जाबाय थायो नालाय आरो एसे अन्थाइबो दङ बेखौ प्रिपेयार खालामबाय आं जायगाखौ बाव गायग्रोनोसै ओमफ्राय क'क्राझाराव बाराबो नङा एसे हा दं क'क्राझारावबो बावबो उनाव गायहैगोन र' गोराथारलाय सोसिदोंलै एफा खिथिबानो गिसिखाना एफा खिथिबानो जावनाया एसे नङालै एसे खिजों समानसो होननाय जाबाय खिबा बावहाय माखौ गायनो येल्ल'खौ दस्रा आंखौ होला जानाय सिगां बहायनि आदै बिमा बिफाया सोरमोन बिसोरसो बिदि फोरोंलांदों जोंखौ फोरोंनायजों खोथा गैया सोलोंनो हायो मानो होनब्ला जोंनि जायगायावबो उदालगुरिजोंबो पियर रायलायग्राबो दं खायफा बाङाय बिदि होनदों रे होनग्राबो थायो नोंथ' लिरनायाव रे रु होनबा जाला आं रावखौबो दाउन होआखै माने रायलायनाया गावनि मा रायलायो बे बेलेग खोथा खिन्थु नों लेखायाव थाङोब्ला लेखायाव जोङो क'क्राझार साइडनिखौ लाजोबनांगौ जायो नोङो बाङाय होदो रे एसे ओमफ्राय नोंसिनि बायदि बोरै खिसि होनबाथाय गैला बे काटा जों माने बुजिलाबो आं बुजिलाबो बेखौहाय जे थाबैहाय गोसोखांनो हाया माबायदि रायज्लायनाय समाव माबा मोनसे आं सानना रायज्लायनो बेखौहाय गोसोखांलायनानैथ' रायज्लायाखैना आं बेवहाय रेडखौ गायग्रोबाय रेड गोबोर हासार ओमफ्राय बेखौ अबाव मोनगोन होनोब्ला गोबाङा सोंनो हागौ जोंनि जायगायावनो मोनो क'क्राझारावनो सिन्था खालामनाङा बेसेनाबो इसिबां हायबो नङा आरो क'क्राझाराव अलमस्ट सोरनाबा थाइबाय मोनजाबायबो ओमफ्राय आं बेखौ खिथागोन आरो र' फांसेखौ गायग्रोबावनि खिथि गोजौ खालामा होरा माखौहाय र' गोजौ खालामा
दै थानानै खिथि गाखोनांगौमोन खिथि गासा गोजोलांगोन बे हारसिंनो लासै लासै दै हाबबाबो जेबो जाया बे गावनि बे हा दंखायोना फांसे जाजेनबाय फांसेखौ बबाव गायनो जायगा खिथालाय जायगा खिन्थालाय बबेयाव गायनो मानिमुनिया गुवार-गुवारनो जादों ayoy ra rất là năng लोमजासावदोंलै दायो गरम बोथोरा एन्डिं लाइनजों फैसिगोन ना आगस्ट सेप्तेम्बर थांबावबा बि लोमजाबाय थे गोबां खस्थ' मोनो आंसो बिराद गोरलैफोर बादि जोथोन लानांगौ आरो बेखौ नै बहाय फांसे गायखांबायो ओमफ्राय नैबाव फांसे ओमफ्राय दा ड्रागन दंबावो ड्रागनाबो मोनसेया रेड पिंक कालार मोनसेया येल्ल' कालार येल्ल'खौ बुहुदा मोनजाबाय बुहुदा मोनजायाखै जानांगौ मोदोमलायो थ' बेखौ मोननोबा ड्रागनखौ आङो गायगोन बेखौ जायगा नायनांसिगोन मोननोब्ला क'क्राझारावनो मोनगोन आवेरा हेल्दी आसाम फुड फरेस्ट नार्सारियाव मोनगोन इभेन गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय बिफां आरो दंफांफोर दं फुलफोर दङ आरो फिथाइ सामथाइ भेराइटि बोसोराव खेबथाम थायग्रा 12 मास थायग्रा आथा गैयै खान्थाल गाहाय गाहायाव थायग्रा गय बेफोरबायदिमोन आरो मानोथो लाबोआखै नोङो खान्थालखौ आं दाख्लै बावबोदों आं खान्थालबो लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय रायलाय खिन्थु भिडिअ खालामनानै खान्थाल गायला जोंनिजोंहाय मैदेर बिपद दं क'क्राझाराव खलबसे हा दंबाव गायगोन र' बेखौ दै होग्रोखानोसै आं ओमफ्राय ड्रागनखौ गायबावनोसै आयै खानस्रिया दैसु जाबाय गय ड्रागनखौ गायनानै दोनसै मानखोलांनांगोन ना बियो आच्छा बे मानखोसिगोन दा गायनो बिराद इजि नैबिदि खुन्था नांथारगौ बे खुन्थायाव गब्लं थानाय ओरै बांद्राय गोजौ जाबाय बियो बेखौ गोदान खुन्था गायफैगोन र' ओमफ्रायहाय बाव रड सोदो इसिनि गोलाव एजोंबो एसे बारनाय ओरैबो ओरैबो ओमफ्राय बे गारि टायार नङाबा मटर साइकेल टायारा बेखौ ट्राप सोनानै बाव दोनदो ओमफ्राय बे टायार सिंजों ओरै बाग्लायनानै ओरै बावनो थाहैगोन आरो बे इजिसिन जायो बिदि प्रसेसा गायनाया दावखोसिगोन बियो